आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि मस्ट इम्परटेन्ट स्किमफोरनि आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअ'आव। बे आपडेटफोरानो जाहैबाय आसाम अरुणोदय 3.0 नि एप्लाइ, लोगोसे नैबे आगस्ट मान्थनि रां सोनो लागा सेप्तेम्बरनि 11 तारिखआव बे रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोगोन। बेनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। गोबां मानसिफोरानो थांनाय मान्थआव रांखौ मोननो हायाखै। मानि थाखाय मोननो हायाखै आरो नोंथाङा रांखौ मोननो मा खालामनांगोन, नोंथाङा थाबैनो नैबे 11 तारिखनि आगोलावनो नोंथाङा मा खामानिखौ मावनांगोन अरुणोदय स्किमनि रांखौ मोननो थाखाय, बेनि बागै सावरायगोन। लोगोसे 3.0 अरुणोदय गोदाननि एप्लाइनि समा सफैथारबाय, बेनि आपडेटखौबो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। लोगोसे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रां, बे 10,000 रांनि बागै मानसिफोरा गोबां सोंहरगासिनो दं, राङा माब्ला हाबगोन, बेनिबो मोनसे बिग आपडेट जोङो दिनैनि नैबे भिडिअआव नायगोन। महिला उद्यमिता अभियान स्किम 10,000 बिजनेस मावनो रां सोनायनि आपडेट। लोगोसे निजुत मयना स्किमनि रांखौ माब्ला मोननो हागोन, बे स्किमनि राङा बेसेबां हाबगोन, जोङो बेनि आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो सावरायगोन नैबे आसाम अरुणोदय 2.0 जाय बिथांमोना दा मोनबाय दं रांखौ, दा नोंथांमोना मोनबाय दं। गोबां मानसिफोरानो बे रांखौ आगस्ट मान्थनिखौ नैबे सेप्तेम्बर मान्थनि 11 तारिखआव मोनगोन। बेयाव गोबां मानसिफोरा थांनाय मान्थआव रांखौ मोनाखै। मानि थाखाय मोनाखै आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै खोन्थाखांबायमोन। नोंथांमोननि आधारजों बेंक एकाउन्टजों जाय बिथांमोननिया लिंक गैया, DBT कानेक्ट गैया, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार DBT कानेक्ट जाय बिथांमोननिया गैया, नोंथांमोननि राङा हाबाखै। मानि थाखाय? नैबे DBTआ नोंथांनि बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक जानांगोन। नोंथाङा थाबैनो नैबे 11 तारिखनि आगोलावनो आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना नैबे आगस्ट मान्थनि रांखौ जेब्ला नैबे सेप्तेम्बरनि 11 तारिखआव सोगोन, अब्ला नोंथांमोना बेंक एकाउन्टआव लानो हागोन। दानिया नोंथाङा बुजिबाय, नोंथाङा बेंक एकाउन्टआव नोंथांनि आधारजों लिंक खालामनांगोन, बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक बानायनांगोन। बेंकआव थांनानै नोंथाङा बेखौ इजियावनो बानायनो हागोन। जुदि नोंथाङा नैबे 11 तारिखै जुदि नोंथाङा रांखौ नेबाय दं, अब्ला नोंथाङा जाय बिथांमोननिया राङा हाबाखैमोन थांनाय मान्थआव, नोंथांमोना थाबैनो नैबे 11 तारिखनि आगोलनो बे DBT कानेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन नैबे आसाम अरुणोदय स्किम गोदानै जानो लागा नैबे 3.0 नि एप्लाइनि बागै जोङो नायगोन। बेनि एप्लाइआबो नैबे सेप्तेम्बर मान्थआवनो जागोन। जोङो बेनि आपडेटखौ दानिया नायदिनि। दानिया नायगोन जोङो नैबे अरुणोदय 3.0 नि नैबे आसाम केबिनेटनि आगस्टनिनो मोनसे केबिनेट बियो डिसिसनमोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों आगस्ट 21आव नैबे डिसिसना ओंखारदोंमोन। आसाम अरुणोदय 3.0 नि एप्लाइनि बागै बेयाव गोबां डिटेल होनाय दं। जुदि बेनि मथै थाङोबा नैबे सेप्तेम्बर मान्थआवनो अरुणोदय स्किमनि एप्लाइआ स्टार्ट जागोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों टटेल अल आसाम अरुणोदय बेयाव मोनगोन। नैबेयाव 12 लाख बेनिफिसारि मानसिफोरा बे अरुणोदय 3.0 आव मानसिफोरा मोननो हागोन रांखौ। नैबे 12 लाख मानसिफोरनो होगोन। जुदि बे 12 लाखखौ जुदि होयो, अब्ला आसामनि अरुणोदय बे मोनग्रानि बेनिफिसारिनि अनजिमाया नैबे 37 लाख जन बेयाव जाहैगोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। नैबेयाव आसाम अरुणोदय स्किमनि बागै रोखायै बुंनानै होखादों। आरो बे स्किमनि एप्लाइआबो नैबे 15, नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 15 सेप्तेम्बर, नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 15 सेप्तेम्बर 2024, नैबे दा बोहैथि दाननि 15 सेप्तेम्बर, बे सेप्तेम्बर खालिनो बेनि एप्लाइनि प्रसेसा जागोन। आरो बेखौ बोरै एप्लाइखौ बानायगोन नैबेयाव लिरनानै होखादों रोखायै। दा डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि DLMCआ बेखौ बानायगोन। नैबे विल सिलेक्टेड बेनिफिसारि एट द डिस्ट्रिक्ट लेभेल एन्ड दिस प्रसेस विल स्टार्ट फ्रम 15 सेप्तेम्बर। आङो बेखौ नोंथांमोननो दाख्लैबावैनो होखाबायमोन बेनि आपडेटखौ।
नैबे 15 सेप्टेम्बरावनो नैबे DLMCA डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिनिफ्राय नोंथांमोननि अरुणोदय स्किमनि थाखाय बेयाव सिलेक्ट बानायगोन बेनिफिसारिफोरखौ बासिगोन बेनि बासिनाय प्रसेसा माबायदि जागोन नैबे समा सफैबासो मिथिसिगोन नोंथांमोना जुदि नैबे 15 सेप्टेम्बराव जुदि बे अरुणोदय स्किमनि बे बेनिफिसारियाव नोंथांमोना एड जायो अब्ला नोंथांमोना नभेम्बर नङाबा नोंथाङा फैबाय थानाय जानुवारि मान्थफोरनिफ्राय नोंथाङा नैबे अरुणोदय स्किमनि लाभखौ मोनहैनो हागोन नाथाय दा बेनि नैबे केबिनेट डिसिसन हिसाबै नैबेयाव लिरनाय मथेबा नैबे दा बोहैथि दाननि 15 सेप्टेम्बरनिफ्रायनो नैबे अरुणोदय 3.0 नि एप्लाइआ बेयाव स्टार्ट जानायनि बेयाव बाथ्रा बुंदों लोगोसे बेयाव गोबां नैबे PMJJBY प्रधान मंत्री जीवन ज्योति बीमा योजना आरो प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजना जाय बिथांमोना अरुणोदय नैबे 3.0 आव मोनगोन नोंथांमोननो नैबे प्रधान मंत्री जीवन ज्योति बीमा योजना आरो प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजना सेंट्रल गभर्नमेंट स्किम बियो बेयाव नोंथांमोननो एड खालामना होनायनि बेयाव बाथ्रा बुंदों जुदि नोंथाङा बेयाव एड बानाय जायो अब्ला नोंथाङा बेयाव रिकभारि नोंथाङा एक्सिडेन्ट बा नोंथांनि बेयाव बीमा स्किम नैबेयो नोंथांनि एक्सिडेन्ट जुदि नोंथाङा जायो अब्ला नोंथाङा बे स्किमनिफ्राय नोंथाङा 1 लाख रां नोंथांमोना मोननो हागोन नैबे प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजना आरो नैबे प्रधान मंत्री जीवन ज्योति बीमा योजना स्किमनि बागै आं नोंथांमोननो बेनि आपडेटखौ होखांबायमोन नोंथांमोना भिडिअ थांनानै नायहैबानो जाबाय नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे नोंथांमोननो नैबेयाव लिरनानै होखादों 3.0 आव जुदि नोंथाङा इलिजिबल जानो थाखाय नोंथांनि आधार शीट नैबेयाव आधारनि गोनांथि जागोन आरो रेशन कार्डआ मेन्डेटरि बेयाव थाथारनांगोन आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जानाय नैबेयाव होखादों आधार शीट नैबे रेशन कार्ड नोंथांनि बे रेशन कार्डआ बेयाव मेन जानानै फैगोन आरो जाय बिथांमोना दा अरुणोदय मोनबाय दं 2.0 आव जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड गैया अब्ला नोंथांनि अरुणोदय स्किमखौ दाननायनि गभर्नमेन्टआ रोखायै बाथ्रा बुंखांदों जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड गैया नोंथांनि आखायाव जुदि रेशन कार्ड गैया अब्ला नैबे 3.0 आ जेब्ला लन्च जागोन अब्ला नोंथांनि बे अरुणोदयआ दानजानायनि बेयाव बाथ्रा बुंदों आरो बेनि रांखौ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनो मास मोनफ्रोमबो नैबेयाव 1250 रां नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबबाय थागोन नोंथांमोना बेखौ मिथिखायो बेनि रांखौ बारायाखै नाथाय बेयाव बेनिफिसारिनि अनजिमाखौ बारायदों 12 लाखसिम नोंथाङा बुजिबाय जानो हागौ जेब्ला नैबे 15 सेप्टेम्बरा फैगोन अब्ला नोंथांमोननो आङो बेनि A to Z डिटेल्सखौ लाबगोन बेनि डिटेल्सआ जुदि ओंखारनानै फैयोब्ला दानिया जोङो नायगोन महिला उद्यमिता अभियान स्किमनि आपडेटखौ दानिया जोङो नायगोन महिला उद्यमिता अभियान स्किमनि आपडेट बेनि बागै नोंथांमोननो आं आपडेट होगोन बेनि राङा माब्ला हाबगोन लोगोसे नोंथाङा बे स्किमाव नोंथाङा 10,000 रां गभर्नमेन्टनिफ्राय बिजनेस मावनो मोनगोन नोंथाङा बे रांजों बिजनेसखौ मोजाङै जुदि मावनानै देखायनो हायोब्ला आरो नोंथाङा बेयाव गोबां रां मोनबावगोन नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय बेनि राङा गभर्नमेन्टआ रोखायै बुंखादोंमोन नैबे सेप्टेम्बर मान्थनिफ्राय जुदि अरुणोदय स्किमा एप्लाइ जायोब्लाथाय बेनि रांखौ नोंथांमोना नैबे नभेम्बर आरो बे डिसेम्बर मान्थआव नोंथांमोना मोनहैनायनि गभर्नमेन्टआ मोनसे रोखायै आपडेट होखादों बेनि दा खामानिफ्रा जोबथ'बाय बेनि दा रां हाबनायनि दा मेन दायित्वआनो दं दा गभर्नमेन्टनि आखायाव गभर्नमेन्टआ जेब्लानो बे रांखौ सोयो अब्ला नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव बे राङा हाबसिगोन गोबां मानसिफोरानो कनफिउसन जानो हागौ नोंथांमोना नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नभेम्बर नङाबा डिसेम्बरनि नोंथाङा लास्ट उइकआव नोंथाङा मोनहैनो हागौ जुदि नोंथाङा नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायदोंमोनब्ला आरो नैबे आसाम गभर्नमेन्टनि निजुत मयना स्टुडेन्टफोरनि बे राङा नैबे अक्ट'बर मान्थआव गभर्नमेन्टआ फार्स्ट इनस्टलमेन्टखौ अक्ट'बर मान्थआव नोंथांमोना बेयाव गभर्नमेन्टआ सोनायनि बाथ्रा बुंदों जाय बिथांमोना निजुत मयना स्किमाव एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना बेयाव अनलि गर्ल्स स्टुडेन्ट सरकारि फरायसालियाव फरायनाय नोंथांमोना नैबे निजुत मयना स्किमनि फार्स्ट इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना नैबे अक्ट'बर मान्थनिफ्रायनो मोननायनि बेयाव रोखायै बाथ्रा बुंना होखादों गभर्नमेन्टआ दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअ